मोनसे दुखुनांथाव रादाब गोलाव सम बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय बारग' एनडिएफबि रिसिलाल ब्रह्मनि जिउआव साग्लोबदों दुखुनि जोमै। जानायाथ' 6-7 माससो जाबाय बेमार। देहायाव आलौनाय सानाय आरो दुरबल जोबोद खस्थ' आरो। हारिनि उदांस्रिनि थाखाय हाथियार दैनानै दावहा नांबोनाय बिर रान्थाब मुंजों मिथिजानाय बारग' एनडिएफबि रिसिलाल ब्रह्मनि जिउआव साग्लोबदों निदान। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि जलाइगाव गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि रिसिलाल ब्रह्मआ थांनाय 6 दाननिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। आथिखालाव गुवाहाटी बि बरुवा केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं रिसिलाल ब्रह्मआ। देहा फाहामगिरिया फोरमायनाय बादिब्ला रिसिलाल ब्रह्मनि देहा सावस्रिखौ गाहाम फारसे लाबोफिननो थाखाय अपारेशन खालामनांगौ। नाथाय अपारेशन खालामनो थाखाय नखराव थोजासे रां गैया। दायो रिसिलाल ब्रह्मजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा रांनि आंखालजों गोबां मोगा-मोगि जानांदों। बेनिखायनो रिसिलाल ब्रह्मखौ फाहामथाय होनो थाखाय रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय रायजो राजाफोरनिसिम मदद नागिरबायदों नखरनि सुबुंफोरा। आरो बिटिआर सरकारनिसिमबो फाहामथाय लानो रांनि अनसुंथाइ हरनो खावलायहरदों बारग' एनडिएफबि रिसिलाल ब्रह्मआ। जुदि सोरबाफोर गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोनहा रिसिलाल ब्रह्मनो अनसुंथाइ हरनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय बेंक डिटेल्सआव हरनो हागोन। बेनि अनगायैबो फ'नपे नम्बर 6003840804 आव रांनि अनसुंथाइखौ हरनो हागोन। आंनि मुङा ओरैनो रिसिलाल ब्रह्म, ओमफ्राय आफादाव रान्थाब बिरान्थाब। मा बेमार जानानै दं? आङो दा लांस केन्सार बेमाराव गोदोनानै दं गोबाव समनिफ्राय। 6-7 माससो जाबाय आरो। ओरैनोथ' रावबो फैयाखै। दासिम दिनैसिम रावबो नायफैयाखै। नायनो फैनायखौ लुबैयोना? फैजानो लुबैयो जोंनि आफादनिफ्राय लिडारफोरखौ। डाक्टारनियाथ' दा अपारेसन नङाब्ला केम' होनायनि माबा मोनसे आरो। दा गुवाहाटी बि बरुवा हस्पिटालाव लागासिनो। आंनि गामिनि मुङा बासबारि जलाइगाव। खय माससो जाखो जानायाथ' 6-7 माससो जाबाय बेमार। देहायाव आलौनाय सानाय आरो दुरबल जोबोद खस्थ' आरो। न'खराव सोर सोर दं? न'खरावथ' दा आंनिया बिसि दं, गथ' उन्दै दं। दैदेनगिरिफोराव माबा खावलायहरगोन नामा? बिटिआर सरकारखौ बेनिखायनो खावलायो आफादनिफ्राय लिडारफोर सारमोनखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला फाहामजानायखौ मोनोबा आंनि बिसि फिसा एसे गथ'खौ फेदेरलांनो हागोन। खावलायदों लिडारफोरखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला आंनि देहाया फाहामजानायखौ मोनोबा आंनि बिसि आंनि गथ'खौ फोरोंलांनो फेदेरलांनो हानाय बायदि अननानै आंखौ सहाय होदो सारमोनहा। सरकारनि सायावबो आं आसा खालामो जोंनि सार प्रमद सारखौ, गबिन्द सार बिथांमोनखौ जे एसे आंखौ अनसुंथाइ आंनो माबा मोनसे राहा होयोब्ला आंबो थांनानै थायोब्ला सारमोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर। नुजाथिफैनो हानाय मिडिया नोंथांमोनखौ सिगाङाव आं साबायखर बावबाय। दिनै जे बेबायदि मुहूर्तआव जे आंनि फंबायनि न'खरावहाय जे फैनानै जे नुजाथिफैदों, खबर लाफैदों, जे हांख्रायनाय बायदि दिनै आंनि फंबाया जे गोबाव सम बियो एनडिएफबि आफादाव थानानै बियो दावहा नांबोदोंमोन। दा बियो मथा मथि 6-7 मासनिफ्राय बियो मोनसे गिथावथाव जे बेमाराव सैसोनो गोनां जानानै दङ, जे केन्सार बेमार। दाखालि आङो रिपर्टखौ जेब्ला देखायहैदोंमोन, डाक्टारा होनदों जे अपारेशन खालामनायनि खोथा। जेसे हागौ एसे
जे थाबै जे अपारेशन खालामोब्ला जे 95% दासिमबो चान्स दङ। दा बे हिसाबैनो जोङो दा खोनादोंल' जे डाक्टारनिफ्राय जे अपारेशन खालामोब्ला जे बासायजानायखौ मोनगोन बा बासिगोन आरो नाथायबा जोंहा दिनै जे फंबायनि अबस्थाया बेबायदि गैया बा जोंबो बेबायदि जे हेफाजाब होनो हानाय जोंनावबो क्षमता गैया। दा बेखौनो खावलायनो सानो जिहेतु बिथाङा फंबाया जोंना बे NDFB मोन सानसे समावहाय दिनै सरखाराबो जोंहा BTC आव सरखाराबो दिनै NDFB-निनो बुंनो थाङोब्ला सरखार जा गासै दैदेनगिरिफोरखौ आं खावलायनो सानगोन बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे गासै दैदेनगिरिफोरा जेन' अननानै जे फंबायनि जे बेमारनि थाखाय जे बेमारखौ जे ट्रिटमेन्ट खालामनांगौ बेखौ एसे अनसुंथाइ होनानै जाहाथे फंबायनि जे देहाखौ लोगोसे फंबायनि न'खरखौ जेनेबा माबा मोनसे जे थांनानै थानायनि जे राहा लामाखौ देखायनानै होयो बा खालामनानै बेबस्थाफोरखौ अपारेशन खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि जे खौरां बिजोंनि गेजेरजों गासै दैदेनगिरि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनो सानो आरो दा बेबायदि एमाउन्टनि जेबो खोथा होनाखै जिखुनु डाक्टारा होनदों मोजां हस्पिटालाव लांनानै ट्रिटमेन्ट खालामोबा बा अपारेशन खालामोब्ला माने दा 95% चान्स दं होननानै बुंदों आरो दा बाथ्राया बेनो जे जोंहा जे बेबायदि बबेबा मोनसे हस्पिटालाव लांगोन बेबायदि जोंनियाव क्षमता गैया आरो दा बेनिखायनो जे खावलायनाया बेनो जे दैदेनगिरिफोरा बा सरखारनि बिथिंनिफ्राय जेन' हेफाजाबखौ हरो बा एसे एनै अनसुंथाइखौ हरो आं बेखिनिखौ खावलायदों आंनि फंबायनि जानानै आरो जलाइगाव होनो जोंनिखौ बासबारि जलाइगाव। क'क्राझारनि CIT-आव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD-नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD-नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech-नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD-नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।